जोबोद दुखुनांथाव खौरां क'क्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव बिसिडिसिनि सिङाव थानाय बमबिराखाथा गामिनि राजिब ब्रह्मनि सेथि फिसाज्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मैया हरखाबै गारिनि जाब्रबथायजों गोब्राब जोखोम जानानै दं। दा बिथांखौ धुबरी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं। थै आरो गोबां रांखावरिनि आंखालजों नखरनि मानसिफोरा भुगिनानै दं। बिनिखायनो गोसो अनफावरि नोंथांमोना दुखुथिया नखरनो होखानाय एकाउन्ट नङाव अनसुंथाइ हरनो गुरै खावलायहरदों दुखुथिया नखरा। फन नाम्बार 6003352598, एकाउन्ट नम्बर 4127243695, IFSC SBIN 00000119, एकाउन्ट हल्डार गौरीकान्त ब्रह्म। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।